थानावबो हाबनानै मासे हाब्रिलिया हाब्रुआ हिसाबै पारखायो जों खारै बरक लाथा बायदि फैवै फायखांके जों खारै फायो अर आइथियायो जों खारै फायगाता आइथिया स्कुल गानाव मासो फायगाता इंके ता जों थानाबो थांग्रालिया ताम खायसिनाय उनको बरकनो साहका बरक ताम आरनि जागानि न बुथ सेन्टार न बद्द खायरिखे कायसासि हामजाकसिने आंले ते थांगु थांलाग्लिया आं तिरिसखा हायनो आबो तजाकसेन खा केबा बुदा तजाकसेन खा के तां न बुद्रनांनि बु ता तामो खायसिनाय न जोंले नवसि थां मारा बुदनलाय हामखोन रायदि मुं सांया तावारा दे बुदलाय रे मानो एजेन्सि मि सिं मा तंलिया सिदु के बरक ताम खायनाय आबनो जों नरो बुद्र माबा हुद्दा सिं सिनायता जों एजेन्सि करिंके आरबा हुद्दा बरक हायनो रेकिं खायै अर कुनु बिरोधी पार्टी करे हिनिफान नाय पाइमा खाते आरो ताम खायसिनाय जोंले आबुन बागि खारिमा फायता ता आबुन पाइ तां नक सि थांना नायता बुदले चले या जोंले सिसिया जों फाइफोरले चले या जों तंफ्रले चले या खता उनके ते आबो बाहाय खायनाय जों सिसिलिया ता हायनो नरनो माना खाया बुले खारि फाइमान तुइ दसे किसा मानु बर' खायो नरनो माना खायो